megon nula थिंजाय दा थिंजायना इजानिया होथेबाय इजा नुलानो So guys, welcome back to my channel another vlogs. Ang teman buंनानै दिनैनि खामानिथ' जेबो गैयानो सानना ला ना गैया दिनै मा बार मोनलाय देवबार दिनै सानडे स' आइमोना दा बाजाराव थांगोन ना मालाय थांगोन ना बायला जों बायलानोसो थांगोन ना आबनाव थांगोन मिनिस्टार लांनासो थांगोन नायनो ओमफ्राय बानलु फुलि फान्थाव फुलि लाबोनि आरो मैगं बेगर माबा सबाय बिमा माया फैयो नों फोगोन दाखालिनिया अमायानो जाजोब्बाय देखा बिसोर थांबाथाय न'आव रावबोआनो गैया जागोन दा थांगोन दानो थांथ'वा खिन्थु नायदोनसै ओमफ्राय आंबो दस्रायाव थांनांगौ ना ओमफ्राय दा साननैसो आरो आइनि मेगनखौ नायनोबो नांगौ जाना दंमोन ना मेगन नुला थिंजाय दा थिंजायना इजानिया होथेबाय इजा नुलानो आगोलाव खेबसे बेजानिखौ अपारेसन खालामखांबाय ना बेजा नुलामोन ओमफ्राय नै दानि बेजाय साइडआव नुला एसेबो नुथारलिया ना एसे नुयो बारा गोजाननिखौ सिनायगोन बेखौलाय गोजाननिखौ मेसेबा सिनायाब्रा थाइसेजों सिनायनो नागिरा मेसेबाथाय नुवा खाथिनिखौबाबो नुलानो फुरा गुफुर होथेजोब्बाय मेगन फिथायाव दा बेखौनो अपारेसन खालामनांगौ ना आं दाखालि बुंदोंमोन आङो खालामहैयो होननानै ओमफ्राय दा लोगोबो नांगौ खालामनो हारसिं थांनोबो हाया सानैजों थांनोबो हाया दा एसे माने मानसि लांफानांगौ आरो ना गामिनि सोरखौबा ना सिगांबो गामिनि लांफानांगौ गामिनिबो मानसि लांफानांगोन दा आरो समबो मिलायाखै दा आरो बारा साननैसो गोबाव थाबाय थाबाबो हानाय नङा माने गरम जाबाथाय बानाया डाक्टरफोरा ओंखायनो दा साननैसो एसे थान्दा ना बे समावनो बानायनांगौ माला बानायनाय जायो आरो देखा बानायनो होगासिनोमोन आङो थाब बानाय होननानै ओमफ्राय आरो नोंथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच एबार खेबसेनि इउटुब पेमेन्टआबो हाबखासिगोन पेमेन्ट नङाबा ओरैनोबाबो बानायनो होखागौमोन आङो आरो प्लास दा साननैसोनि गेजेराव नै इमेल फैबाय इउटुबनिफ्राय फैसा हरबाय बे गाबोन नङाबा दिनैनो मोनगोन आरो आं पेमेन्टखौबो 27,000 मोननांगौ ना बेखौबो आं बेनोनो हरदोंसै मेगन नायनायावनो दा जुदि नोंथांमोनाबो सापर्ट खालामाबाथाय दा जों दस्रानावसो बिनानैसो बानायनांगौमोन जागोन थेंक इउ स' माच नोंथांमोनाबो सापर्ट खालामनानै थानायनि थाखाय दा साननैसो माने इउटुबनिफ्राय जेसेबां हायो बेजोंनो आङो बानायगासिनो दं ओमफ्राय दा आइनि मेगनखौबो दा आरो दा पेमेन्ट मोनखागोन जेनेबा So guys, नोङो IPL नायना नाया खिन्थु नोङो गावनि अपिनियन होननानै गोबां प्राइज देरहा बेबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेच आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव नोङो गावनि अपिनियन होननानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो लोगोसे मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1-to-1 24 आवर्स नि कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियननि बारा इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै बेयाव 200+ कुइसन दं जेराव नों गावनि अपिनियन होननानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव आरो पेमेन्ट मोनाबाबो आं खालामखागौमोन माबा इउटुब पेमेन्ट नङाबा खालामखागोन आरो ना जायखिजाया नै दा ग्रुप मोनसे मिलायलायदों बे मोनसे पेमेन्टआ बे मोनसे पेमेन्टखौ आरो बेजाय हरदोंसै आङो आगोलनाथ' आगोलनि जेनेबा दस्रा खामानिफोराव थांबाय आरो बे मोनसेखौबो बेजाय हरदोंसै सापर्टल' खालामना नोंथांमोना आं नोंथांमोननाव डाइरेक्ट डनेसन बिया जा हायो आं नाजागासिनो ओमफ्राय नाजानाय दा जादोंबो जेबो नंला प्रे खालामना होबानो जाबाय जाहाथे मोजां जायो होननानै मेगना थाबनो मोजांथ' जानांगौ आरो जागोन मानो जाया जानो इजानिया आगोल बानायखांबाय इजानिया जाखाबायानो इजा नुलामोन दा इजानिया क्लियार नुबाय बोसोरसे जाबायना बोसोरसे बारबाय खेबसे आं क'क्राझार थांनाय समाव आं बेनि थाखाय थाबथ'हैदोंमोन ओमफ्राय बेखौ बानायबाय दा बेजायना नुलानो फारसेथिं खालामबा फारसेथिं बानायनांगोन फारनैखौबो बानायनांगौ नामा खेबसेनो मोननैखौ बानायहोखाया फारसे बा फारसे आगोलाव बे मोजांमोन सिगां बेजाय मोजांमोन ओमफ्राय बेजाना नुद्रायामोन सिगां नुलामोन बेखौ बानायबाय ओमफ्राय नै बेबो नुला जालांबाय दा बोसोरसेनि उनाव ओमफ्राय बेखौ बानायदोंसै
होमबाथाय क्लियार जागोन हामगोन जेरैखि जाया सिन्था खालामनाङा नांगौ आरो आरो बिजाय हामखाबाय ना दाखालि मा जायगायाव लांदोंमोनलाय हजाय होननायाव लांदोंमोन जोंनि खाथियानो जायो बारा खाथिबो नंद्राया 50 किल'मिटारसो गोजान जागोन नामा बेयाव लांनानै हामदोंमोन दा बेयाव लांफिनगोन ना दसे लाङो बेयावनो थांफिनसै दा बेयावनो लांफिननोसै हजायाव लांदोंसै ओमफ्राय सिगां 20,000 नि एसे बारा थांदोंमोन नामा एबार बेसेबां थांगोनथाय आं नोंथांमोननो बुंनानै होगोन जुदि सोरबाफोर गोबां मानसियानो थायोना अपारेसन खालामनो गोनां स' आं मोजाङै बुंनानै होगोन आं भिडिअनि गेजेरजों माने जेब्ला लांगोन मागोन माबायदि खालामनांगौ आइनिखौ बानायनो लांनायावनो आं नोंथांमोननो होनानै होखागोन आरो माने सोरनोबा थाखाय हेल्पफुलबो जायो भिडिअफोरा बेफोरबायदि बानायना होबाथाय ना नोंल' नङाना बहुत मानसि दङ बिसोरबो बानायो ओंखायनो माने मिन्थिनो लुबैयो ओंखायनो आङो भिडिअनि गेजेरजों आं बुंनानै होगोन आं बोरै बानायो बोरै बेसेबां खरसा थांदों मादों बेफोरखौ गासैखौबो भिडिअ आं बुंनानै होगोन हामगोन दे स' बेनोसै बिमा बिफाया आगोलाव जोंखौ उन्दैनिफ्रायनो जोंखौ नैबे दा जेसेबांखिनि आङो नुगासिनो दं साफा आइमोननि आफामोननि थाखायसो नुदों आं बे बुहुमखौ नुनाया होदोला बिसोरो उन्दैनिफ्राय जोंखौ जोङो फिसिबोबाय माने फेदेरबोबाय ओमफ्राय दा जोंनि दायथ' जों दा देरबोबाय स' जों दा जेसेबांखिनि हायो जों गावनि आखायाव जों दायथ' लानानै जों मावनांसिगौ दा जों एसेबांखिनि दासिमहालागै जोङो जुदि आं नै 20 बोसोर बारलांबाय आंनि बैसोआ जुदि आं दासिमबो आं न'नि बिमा बिफानि फैसा बिनानै जाबाय थाबाथ' जानाय नङाना स' माबा मोनसेबो मावनानैबाबो माबा मोनसे आङो दायथ' लानो हानाय जानांसिगोन स' दा आङो जि एसे हायो आं बेफोर दायथ'फोरखौ गासैखौबो मावलांजोबदोंसै आरो जेसेबां हायो बिमा बिफाजों क्लस थानो नाजा माने मोजाङै मिलायनानै स' बेनो आरो सोरबा रायोबो बिमा बिफाफ्रा सोरनाबा स' जोंनाबो रायबाबो आंथ' जेबोखौनो साना रायबाबो ओरैनो माने एदावनानै रायनाय बायदिसो मोनो आं माने गोसोआव जेबो लाया आङो न'नि सोरबा रायबाबो आफायाबोथ' रायखाया आंखौ ओमफ्राय आइयाबोथ' रायखाया आइयाबो रायबाबो ओरैनोसो आरो जास्ट फेमिलि रायनाय बायदिसो स' थेंक इउ स' माच नोंथांमोनाबो एसेबांखिनि सापर्ट खालामनायनि थाखाय आरो न'नि मानसिफ्राबो आंखौ आगोलनिफ्राय सापर्ट खालामखायो जा एसे दायथ' दङ दा बेखौ आङो मावलांनो ट्राइ खालामगोन जेसेबांखिनि आं हायो स' आरो बिमा बिफानि अनगायै आरो सोरथो दंबावोना बे बुहुमाव फैदों जेला बिमा बिफानि अननायावसो फैदों दा जेसेबांखिनि नुदों दा जेसेबांखिनि मावलांदों साफा बिमा बिफानि अननायावसो आरो आं जेसेबांखिनि थांना थागोन बेसिमखौ माने आङो नाजागोन न'नि मानसिफोरखौ बिमा बिफाल' नङा न'नि मानसिफोरखौबो गासैखौबो मिलायनानै थानो थाखाय स' आरो मा बुंबावनो आङो रेमजेम टाकलु बेसेबांबा गाबबाय खथ' रेमजेम टाकलु मा खालामो दाउनो आदार हैनो र' बोरो गोथावनो सों दे बोरो खारबोदों बै बोरो आरो बोरो खारखो देलाय दाउ लिंनाय बायदि गाबलाय देलाय आइना जालियानो दाउआनो बारा गैला नामा हा जादोंसो दे दा मासे हराव नामा फैलायलाय मासेखौ जाबाबो जायो जालसो जानांसिगोन एसे गिदिर फ्रामखौ गोबावथार जाबाय दाउ बेदरखौनो मोनजायाखै साला hey बोरै hey नैलायखौ जाथाव माम जा आबोन दे आबोन आबोन बाय ओंखाम जादोंसै नोंलाय मायाव खारनो नागिरदों दाउ होनांगौ स' दा लांहिनाव थांना फैनि सासे पवालि दोनना फैनो र' लांहिनाव थांनानै ओमफ्राय नायदोंसै बेसेबां लांहिनाव थांद्रायनायबो जानाय नङा दस्रा आइबिआव थांनानै फैदोंसै आं बे मेन र'डआव आरो जेखि जाया दा सफैबाय नै बेखौनो दोननो फैदोंमोन आं मा थाङो होनदोंमोनलाय लुङि थाङो नै दा लुङिसिम थाङो नै बेखौनो दोननो फैबाय आं लांहिनाव बास नायगासिनो लांहिनि 4 लेनखौ नायना बा बे मोनसे आरो बैजा मोनसे दंबाबो दैमालि गेदेर जाबाय न'आव सफैबाय नै फालथुफोरा मा खालामगासिनो गोलैगोन बायलाबायथारो गाखोलाय नोंबो गोरलैसो गोरलैथार
Nơi kita tak. Dia boleh mutala. Nơi mutulat. Lalu. सब बोसोरावनो बायो बेनि दालाया नै बायो गैला लाखिनाया ओरैबायदि थाइखायोना देग्लाय खिन्थु बारा गैया देग्लाय गैमारा दे नैबो बायनानै सेस रानजोबना दङ नङाबा साफा दानाय बायबाय थायो देग्लायसो बायाखै देग्लाय गैला बारा थायाखै देग्लाय खेबसेयाव बान्दर ओद चिम्पान्जि बान्दर होनलाय बेखौ होनने चिम्पान्जि बान्दर गामसा गलांसिगोनलै आरो बेजाय माबा फुख्रि माबा नङा माबा जावगासिनो नै गोदान बानायनो नागिरदो एब' लामा साइडआवनो बानायदोंसै देग्लाय खुसियासो मोनगोन खोमा रेमजिमा मालाय लामायाव गेलेगासिनो टाक्लु हाना बायदिसो बैलाङानिफ्राय ना टाक्लु दिनै बार अखा फैगोन नामाथाय ना बोथोरा बोरै जागासिनो गैया फैनोबो हाय आखाया मा नांबाय नै गोसोमनो आलासि जानो थांनायफ्रा सोर कद मिथियो कद मिथिग्राया सोर न बेसेबां बरनगोन एबार बिराद डेन्जार सानै जेसेबांखिनि बरननो हायो बिनि डाबल बरननानै फैयो 10 थाखाल' बरन दै 20 थाखा दरन 20 थाखा बरना ला सानैबो बारा बिराद डेन्जार थाबायनानै थांनि ससे दे आं दोनिग्रोनि सासे दोनिग्रोनि गामि खरसे टेम्पु मोननायसिम दे गाखो यो टेम्पु फैयो गामि खर टेम्पु मोनो बेखौ दोनना फैदोनसै ओमफ्राय आरो बेखौ लांफैदोनसै टेम्पु नेग्रा जायगाया नै लांहोना बैजे फैदो नामा फैबाय दंथ' आरो ओइ गालाखौनो थागोन